हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोबाय लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'आवथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआव गाहाय सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन नोंथांमोना बेफोरनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय जोबजासे नायलां लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों माथा गरम ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां माथा गरम आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बर'नि फावखुंग्रि बयजोंबो सिनायजाखानाय बिथां अनसुमै बर' आरो बिथांजों लोगोसे पिके दैमारि बिथां आरो लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों फुंबिलि बसुमतारी बिथां आरो बिथांजों लोगोसे पिके दैमारि बिथाङानो लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला पिके वेलनेस चेनेलनि गेजेरजों जों थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर नोंथांमोना सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ बे मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो पिके वेलनेस चेनेलनि गेजेरजोंनो साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'योब्लानो जाबाय लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो